हेलो लोगोफोर दिनै नै जोंहा सेकेन्ड दिवाली आरोना नै जोंहा माबा हांगासिनो नै बिमाया नै लोगोसे आंनि बार्थडेबो लोगोफोर दिनै एसे फिसा सेलिब्रेसन खालामनो नागिरदों जों केक हागोन एसे फिसानो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों माबोरै खालामलाङो दिनै बमाखौ बांसिन गावगोन जों लोगोफोर मैयानिफ्राय ओइनो जोंनि साजायनाया फट' सुट खालामखांबाय जों दसे दा केक हासिगोन दसे उनाव हासिगोन जों लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ नै आंना लोगोफ्रा गथ'जोंसो लोगो जायो आं नै आंनि खारग्रा लोगोफोर मा खेबा दे बमा गावना होदो जारि मिस्टार जारि फाग्ला मानो गावदों बिदिखौहाय रिजोगोन ने जारि ओइ नै गथ'फ्रा बमा गावफैजोब्बाय बमा गावजोब्बाय हनै औ एसे दिवालीनि सायाव मा बुंनो सानदों बुंदो दे दिवालीनि सायाव मा बुंनो सानदों बुंदो दे आबौआ जेबो बुंग्रानो नै भिडिअ गायो आबौआबो गोरोंखासो एक्सपार्ट आयौ माथो पकेट दंलायो आंलाय पकेटनियासो सानगासिनो गस्लाखौ मिस्टार बिटु आं जेबो बुंनो गोसो गैया दे हिन्दीनि माबाफोर बुंदो नों हिन्दी रोङो ना आं जेबो रोङा मोदानो जोबो आगैया बेजों भिडिअ खेबजानो आरो नै फामे बारखौ जा आरो जलते दिए नै बेखौ सुखांथ'वाखै बैखौ मा होनोमोनलाय फट' खेबजानो थाखाय माबाग्रोदों सुखांना लाग्रोदों नै आयौ मा ओइ बमा गावदों गैला हेपि दिवाली होनो मामा रावबो होना ओइ खुलुमबाय लोगोफोर दे आङो रेडि जाखांजोब्बाय आं दिनै गामसा गाननानैसो हागोन आरो बार्थडेखौ मानो होनोमोनलाय केकखौ बर'नि ड्रेस गाननानै हागोन आं बर'खा नालाय आंबो दिनै बिरसननि बार्थडे दिनै नै बिरसना 19 बोसोर जाबाय नै 20 बोसोराव हाबसिगोन 19 जाबाय गाबोननिफ्राय 20 आव हाबसिगोन सिंगो देरबायानो आखाइ खबरफ्रा बिदि जाफैदो Happy birthday to you Happy birthday to you Happy birthday dear son Happy birthday to you
जोङो केक खालामबाय लोगोफोरनियावनो हादोंमोन जोङो लामायाव साजायनायावनो हादोंमोन जों भिडिअआ दाख्लै 13 नभेम्बरनिसोमोन आरो लोगोफोर ओमफ्राय आं आगारनो सोलाबाखैमोन लोगोफोर दिनै आंनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै आङो दिनै सेकेन्ड दिवालिमोन आरोना लोगोफोर दिनै जोब्बाय जोंनि गामिथिं साननैल' सावो आरो साननैल' बाथि लगायो लामायावहाय आंनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै आं लोगोफोर बाय बाय